सियारि आं दिनै गासै बर' हारिनि गेजेराव अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै आङो जोंनि निउस लाइभ बा बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों आंनि जिउ जारिमिन आरो दानि जा सोलिबाय थानाय बर' हारिनि जारिमिनखौ आं फंनैसो बुंनो सानो। थांनाय 2004 सनाव जोंनि आइ आगोमा जोंखौ खांनाय बानाय बिमा दिनै सोरनिबा खोमसि फोथायनायाव दिनै बर' हारिनि गेजेरावनो फोथैनानै गालांदोंमोन। आं दा सानो जोंनि बर' समाजनि गेजेराव बेफोरबायदि थांखांनाय बै जा बेल्टि एनडेबि दानलाय सुलाय जानानै हाजार हाजार मानसिया दिनै गोमोरलांबाय। जाहाथे बै थांनाय समनि जारिमिना दिनैनि बे दा फैबाय थानाय जिउआव बेफोरबायदि जाबावा आं बेखौनो आसा खालामनानै आं दिनै मिडिया चेनेलनि गेजेरजों आंनि दुखुखौ आं फोरमायनो सानो। आंहा दिनै दुखु दङ। दिनै आंनि आइ जोनोमगिरि बिमाया दिनै गोमोरलांबाय सोरनिबा खोमसि फोथायनायनि थाखाय। नाथाय दा जिखिनि जोंनि बिटिआर सरकारनि बा जोंनि बर' हारिनि गेजेराव जाखिनि सोलिबाय दं, गावजों गाव एना एनि गावजों गाव मबाइल एबा गावबा गाव चेनेलनि गेजेरजों सोरखौबा सोंखारिलायनाय बा सोरखौबा बुंथिनाय, आं बेफोरखौ दिनै दुखु मोनो। मानोना दिनै गेदेमा बिथांमोनखौ जायखि जाया सुबुङानो जाया मानो गावबा गावनि चेनेलजों डाइरेक्टलि सोंखारिनाय हुदाखौ गारनो नांगौ। मानोना बेफोरबायदि हुदाया बा बेफोरबायदि सोंखारिनाय हुदाखौ गाराब्ला जों दिनै गुबुन हारिनोसो सिनायथि होनाय जायो। दिनै जों जुदि बेफोरबायदि गावबा गावनि चेनेलजों दिनै प्रमद बर'आनो जा बा हाग्रामा सार बा रन्जन दैमारि सारानो जा दिनै जों बिदि सोंखारिलायोब्ला दिनै जोंखौ गुबुन हारिया नाख्रेबनो थाखाय लामा लागोन। मानोना जोंनि हारिया दिनै बेसेबां गोथौआव गोग्लैनानै दङ। दा बेफोरबायदि हारिखौ जों खौसेथि जानानै बबे लामाजों थाङोब्ला जों मोजां लामायाव थांगोन, बेफोरबायदि जों रायलाय होनलाय सानलाय हनलाय मोजाङै जों आवगायलांनाया जोंनि थाखाय गुबै। नङाब्ला जोंहा खैफोदनि लामायाव फैगोन। मानोना दिनै 15 बोसोर बिपिएफ सरकारा सालायलांबाय आरो दा नै फैयै फैयै इउपिपिएल सरकारा दिनै 1.5 बोसोर सालायगासिनो दङ। दिनै बिथांमोन बायदि थानाय समावनो दिनै जों जाखिनि बर'नि मोनथाय बा बर'नि मोननो गोनां, दिनै जों बर' हारिया रिजार्भ एरियायाव गोबां मानसियानो दिनै हादान जानानै दङ। बेफोरबायदि हादान जानायखौ जोङो दिनै माबायदि मोनथायखौ मोनगोन, माबायदि बे जायगाखौ जों अरायबो मोनगोन, बेफोरबायदि मोननो थाखाय जोङो बबे लामाजों थांनानै बबे लामायाव थाङोब्ला जों मोननो हागोन, बेफोरबायदिखौ जों खौसेथि जानानै साननांगौ आरो खौसेथि जानानै जों रायलायनो नांगौ। दिनै बिआर फेरेंगा सारा बुंदों दिनै गावबा गावनो नोंसोरनो हा होनाय जागोन। खिन्थु दिनै फेरेंगा साराबो दिनै अफिसियेलि मावनो हाथ'वाखै, बिथाङा नाजागासिनो दङ। नाथाय बिथांखौ मावनो थाखाय जोङो सुबिदाखौ जों होनांगोन। बिथाङा दिनै हारसिं हाया। दिनै हारिनि खौसेथिबासो बिथांमोना दिनै बेफोरबायदि हारिनि खामानिखौ बा हारिनि जेंनाखौ सुस्रांनो हागोन। दिनै जों गावजों गाव एना एनि बिनि बाथ्राखौ बै बुंगोन, बिनि बाथ्राखौ बै बुंगोन, बेफोरबायदिबा जों जोबस्रांनायनि लामायाव फैगोन। मानोना दिनै एनडिएफबि एक्स बिल्टि बिथांमोना दिनै हारिनि थाखाय गोबां दिन दावहा नाङै नाङै बेसेबांबा न'खरा दिनै गोमालांबाय बा सोरनिबा जिउआ गोमालांबाय। दिनै बेसेबां मानसि दिनै हारिनि गेजेराव आलाय सिलाय जानानै दं। नाथाय बैफोरबायदि थांनाय समखौ बा बैफोरबायदि जारिमिनखौ जों दिनै बावगारनानै जोंनि दा जाखिनि देरफुनाय दावगाफुनाय बिथांमोना खौसेथि जानानै जों मोजां लामाखौ थाबायनो थाखाय नाजानो नांगौ। नङाब्ला जों खैफोदनि लामायाव फैगोन। मानोना दिनै प्रमद बर' साराबो दिनै गावनि थाखायल' सानाखै, दिनै हारिनि थाखाय साननानै आवगायदों। आरो दिनै रन्जन दैमारि साराबो दिनै हारिनि थाखायनो नाजानानै सोरनिबा आखायाव बा सोरनिबा फानजारियाव जोबनानै थानो गोनां जानानै दङ। दिनै बेफोरबायदि फानजारियाव जोबनानै थानाय बा जोबजाना दोननाय सारमोनखौ दिनै जों बर' हारि हिसाबै खौसेथि जानानै जोङो दिहुननायनि लामायाव लानो नांगौ। नङाब्ला जोंहा जोबनायनि लामायाव फैगोन। दिनै जोङो बिथां हाग्रामा सार सोंखारिनानै डाइरेक्टलि बाथ्राफोरखौ गारनो नांगौ। नङाब्ला जों दिनै जोबनायनि लामायाव फैगोन। आरो
आं अनजलि दैमारि आब'खौ फंसे बाथ्रा बुंनो सानोदि दिनैनि बे समाव जाबायदि नोंथांमोना दाखालिसो बुंलांबाय माने गोदान संगठनखौ वेलकाम खालामनांगौ होननानै अपोजिट साइडआव माने बेफोरबायदि संगठनखौ नांगौ होननानै नाथाय बेफोरबायदि गोदान संगठनखौ जों दानो थाङोब्ला जोंहा माने बैफोर थांनाय आवगायनि जारिमिन बायदि जाफिननोबो हायो मानोना दिनैनि समाव थांनाय जारिमिननि समावनो जोबनानै दोननाय मानसिखौनो जों दिनैहालागै माने दिहुननानै लानो हायाखै आरो जों बर' हारिनि समाजनि जिथु मावनांगौ खामानिखौ जों मावनानै लानो हायाखै जों जुदि बिदि गोदानै हारिखौ आफादखौ सोरजिनानै लाबावोबा बा जोङो हेल्प होबावोबा जोङो दिनै गासै जोबनायनि लामायाव फैगोन दिनै जों आसाम सरकारानो जा सेन्ट्रेल सरकारानो जा दिनै जों खौसेथि जानानै जोंनि मोन्थाइखौ जों लाग्रोनो नांगौ बेखायनो आं गासै रायजो राजाखौबो खावलायो दिनै जों खौसेथि नङाब्ला जों गासै थैलांनोबो हायो मानोना बिथांमोनाबो दिनै जोंजों रायजा होनजा जुदि गासै बिथांमोनाबो बुंबाय थायोब्ला दिनै बिथांमोनाबो बबेबा लामाजों थांनो गोनां जानो हायो बा सोरनिबा थाखाय बा गावनि थाखाय साननो गोनां जानानै फैनो हायो बेखायनो आं गासै रायजो राजाखौ खावलायो दिनै एबसुखौ सोंखारिनानै बाथ्रा बुंबाय थादों खायसे मानसिफोरा मबाइल माने गावबा गावनि मबाइलनि चेनेलनि थ्रुयै बेफोरबायदि सोंखारिनाय हुदाखौ गार दिनै एबसुआ जाबाय हारिनि माने गुबै रोदा सोलोंथाइनि गुदि रोदा बेखायनो दिनै बिथांमोनखौबो जोङो दिनै हारिनि जानानै सनमान होनांगौ बिथांमोनखौ गासै रायजोनिफ्राय हारिनि खौसेथिनि बा हारि जौगाथायनि थाखाय मावलांबाय थानो थाखाय गासै रायजो राजाफोरा खाबु होनो नांगौ जाहाथे जोंनि मोन्थाइखौ जों मोननो हायो मोनसे समाव जों बेखौसो गासै रायजोआ आखा खालामनानै थानो नांगौ जाहाथे गावनि हारिनि गेजेराव दान्थे बिथिन्थे गासै हुदाखौ गारनांगौ दिनै जोंनि मोन्थाइखौ जों लाग्रोनांगौ बिनि उनावसो जों आवगायलांनो हागोन। मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि 1 नं बेथागाव गामियाव थानाय जिजास मेरि स्कुलाव 3 फोरोंगिरिनि गोनांथि जानानै फैदों। गोसो गुदुं बिजाथिफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय क्वालिफिकेशना जाबाय इंलिश आयदायाव MA पास जानाय जानो नांगोन। मेथ्स आरो फिजिक्स आयदायाव MSc पास जानाय जानो नांगोन। बिजाथिफोरा 15 फेब्रुआरि 2022 इं अक्ट'सिमनि गेजेराव गावबागाव बाय'डाटाखौ फरायसालियाव गथायहैनो हागोन। बाय'डाटाखौ लाखिखांनायनि उनाव सानसे बिजाथिखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन। फोरोंथाय फोथाराव एक्सपिरियेन्स थानाय आरो नेट BEd गोनां बिजाथिनो 12,000निबो बारा दानबान्था होनायनि राहा लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। जानबुं नाम्बार 8638992811